बाब्रे बा सान्दुङा फुरा थिं होख्लायबाय आसा खालामबाय अखा हानाय नंला बेबायदि सान्दुं दुङोबाथ' अखाखौ हानाय बायदिखौनो नंला सानबाय आं बिराद खस्थ' मोनबाय सिबायफोर हाफ्रा खुखा जालायबाय सोरनाबा न' बां गैला दै हाबजोबबाय सोरनाबा न'आ गेरेबबाय आरो लामाफ्रा फुरा दैजों जोंनाबो फुरा लामाया दैजोब गोबांथार मानसिनि न'आवनो दै हाबदों जोंनि क'क्राझारावथ' जायगा थांजायानो फुरा लोमजोबनाय लामायाबो बे भिडिअनि गेजेरजों मोनसेल' क्लारिफिकेसन होनो फैदों दा नोंथांमोनहा गोबाङानो नुबाय जानो हागौ ससियेल मिडियायाव मोनसे फट' दा गोबांथार मानसिफ्रा आंखौ ओरैबायदि रिमार्क खालामदों एबा बदनाम खालामनो नाजादों बे फट'खौ शेयार खालामनानै बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड बेफोरबायदि बाजै माबा माबि बुंनानै नोंथांमोनखौ आं गुरै खावलायो बेफोरबायदि जानला गुदि खिथा मिन्थियालासिनो बिदि बदनाम खालामनो नाजानो नाङा आरो फट'फोरखौबो शेयार खालामलाबायनो नाङा नोंथांमोनहा हायोबा रिपर्ट खालामना हो बे पेजखौ जाय मानसिया बे फट'खौ शेयार खालामदों एबा आपल'ड खालामदों मालायखौ बेफोरबायदि बदनाम खालामलाबायनो नाङा आरो सानसे नङा सानसे नोंखौबो सोरबा बेबायदि बदनाम खालामोबा नोंबो बुजिगोन बेनि थाखायनो आं गुरै खावलायो रायजो राजा नोंथांमोनहा नंगौ साननाङा बे फल्स नोंथांमोनहा बयबो मिथिखायो बयबो सेल्फि एबा फट' लायो आंजों आरो बेबायदिनो गावनि ससियेल मिडियाफ्राव आपल'ड खालामो फेसबुक एबा इन्स्टाग्रामफ्राव बेनि थाखायनो नोंथांमोनहा जानोब्ला शेयार दा खालामलाबायसै आरो हागौमानि रिपर्ट खालामदो आरो सोर बे पेज सालायग्रा बेखौबो नागिरनो नाजादो जों जाहाथे बिथांखौ मोजां आखल फोरोंनो हानाय बायदि गोजोनथोंसै।